दिनैनि आयदाया जाहैबाय सम आरो जानथाय। बे आरो सम आरो जानथायखौ दिहुननांगौ। बेयाव जों मोनसे कुइसन लादों। बे जाबाय गंसे जिपआ 4 घन्टायाव 180 किल'मिटार जानथाय थांनो हायो। घन्टायाव बारलांनाय जानथायाव जिपनि बांनाय खरथिया बेसेबां जागोन? अब्ला जों बेयाव सोंबाय बे 180 किल'मिटारखौ 4 घन्टायाव खारबाय। बै खारनायाव बेसेबां खरथिजों थांदों? बै खरथिखौ बेयाव दिहुननो होदों। बेनिखायनो जोङो दानिया जाबाय खरथि दिहुननांगौ नालाय जों खरथिखौ दिहुननोसै। दाना सलुसन बेयाव जाबाय जानथाय। जानथाया जोंना बेसेबां जाखो? बेखौ लिरना लाग्रोदो। जानथाय जानथायनि समान जोंना बेसेबां दं? 180 किमि माने किल'मिटार। समा बेसेबां दं? समा जोंना बेसेबां दं? 4 घन्टा माने 4 घन्टा आरो खरथिखौ दिहुननांगौ। खरथि बेयाव दिहुननांगौ नालाय जोंनो कुइसनखौ हायो। दानिया जाहैबाय बेनि फर्मुला जाहैबाय खरथि दिहुननांगौ। खरथि समान होदो जानथायखौ सायाव लिरनांगौ। जानथाय आरो समखौ सिङाव लिरनांगौ। सम। दानिया बे जानथाया बेसेबां दंमोन जोंना? 180 किल'मिटार। बेखौ सायाव लिरदो 180 आरो गाहायाव समा बेसेबां दं? बे समनि जायगायाव नैबे समखौ लिरबानो जाबाय। बेसेबां दं बेयाव? 4 घन्टा। बेयाव दानिया जों बेखौ जागाथारला नालाय बेयाव लिरनोसै। बेखौ जों थोंजोङै दानोब्ला जोंना थोंजोङै दाननाय खोथायोब्ला 180खौ जुदि 4 दाननाय खोथायोब्ला 4 सानजाबसे 4 थांगोन। बेयाव 4 फै सानजाब 45 डाइरेक्ट थांगोन जोंना। बेयाव जाबाय 45 किल'मिटार माने घन्टा माने 1 घन्टायाव 45 किल'मिटार। 1 घन्टायाव बेसेबां खारदों? 45 किल'मिटार खारदों। बे 1 घन्टायाव 45 किल'मिटार खारबा बेसेबां जागोन? 180 खारनो थाखाय 4 घन्टा नांगौ।